मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा गंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा आफा नोंजोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै सैथो समायना आब्रु साफा हामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा गंगसाय गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो। बे समाव जोंजों दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि साफ्रोमबोनिसिमबो बे समाव फिन हामलायनाय बावबावदों। गोजोनथाव बाथ्रा दिनै बिटिसि सरकारनिफ्राय सौफैनो हादों डेपुटि सेक्रेटारि मानगोनां सान्त कुमार बसुमतारी आरो बिथांनि स्टाफ मानगोनां बिथांमोन आरो लोगोसे मिडिया जोंनि पार्सन लोगो नोंथांमोन आरो गासै रायजो राजा आरो बे समाव नैथि हाबाफारि जे जोंनि आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय UN एकाडेमिनि मानगोनां डाइरेक्टर सार कृष्ण गपाल बसुमतारी लोगोसे बेवहाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि दिनेश बरगयारी नोंथां आरो बेवहायनो